दैबाना जादों नै लोगोफोर नुबाय जोंहाना सिलायानो लोमजोबबाय लामाखैसो नायना फैहांदां दैया बेसे बारायदों लामायाबो गोथौथार जाबाय दा खुरखाजोब्बाय लामाया माबायदि बोहैदैनो दैया थार जालायदों बारनो हालायाखै बिराद थार लामानि अन्थाइ माखाया जोंहानि लामाखैसो थांजोब्बाय नानिया मालाय दैबानानि दैजों गेलेलायदों बिमा फिसा दैबाना नायगासिनो जोंहा लामायानो जजोब्बाय बायस'जोब्बाय सुइस गेट बायदि जालायनायखौ नुवाखै गेलेबावलायबायसो ओरै थाङो जानो लामाया गोलावथार स्राय स्राय मेन लामायाबो बुंजोब्बाय बायस्राजोब्बाय आरो दैया बुंसारजोब्बाय माखा लामाया लोमसावबाय बेफोर दैयानो गासिबो जोंहानि न'जों थांजोबो माखा गामिनि लामा दै लोमजोब्बाय नायाबो मासेबो गैया दैबानाल' दैबानाल' न'आ लोमजोब्बाय अमाफोरखौ लामा लामा खाना दोनजोबदों बारिजों जाहानि बारिजों दैया हाबजोब्बाय नै माखायाबो लोमजोब्बाय न' माखाया दैमा बायदि बोहैथारदों सोरबा मानसिनि लामा बायदि नुदोंना बेखौ सुइस गेटआनोसै आरो नुबाय जजोब्बाय लामायानो जिबायदि दाहार जाखादों बिमा फिसा दैयाव थाबायगासिनो थांसिगोन न'आव बुखारलायनो नागिरो थाबायनो नाया बुखारलायनो नागिरो नानिखौथ' बुखारां जालायो जों दा न'आव थांगासिनो बेनो जोंहानि लामाया दै लोमजोब्बाय न' लुनो अन्थाइ बाला इथा दोनफैदोंमोन सेस हाजों दैजों जाजोब्बाय बालायाबो खावसे थांजोब्बाय सिलायाबो लोम दंखलाबो दंखलनि अबस्थाया बेबो लोमजोब्बाय